इन्डियान आर्मियाव लेफ्टेनेन्ट दैफां नार्जारिनि गोदान आगान। गोदान सोलोंथाइ खान्थि थिसनजानाय लोगो लोगो अंगनाबादिनि सेन्टारफ्रा बन्द जानायनि लामायाव। कंग्रेसआबो बिजेपिनि बादि दोलोनि दैदेनगिरि मावथिफोरखौ फोरोंथाइ होगोन। दानिया फैदो आबुं रादाबाव। कक्राझार जिल्ला सेरफांगुरिनि थागिबि रिसनाथ नार्जारिनि फिसाज्ला दैफां नार्जारिया देरादुननि नेशनेल डिफेन्स एकाडेमीनिफ्राय कर्स फोजोबखांनायनि उनाव जम्मु एन्ड काश्मीर लाइट इनफेन्ट्रि बेटेलियन एबा 4थि जेगलाइन बेटेलियनाव लेफ्टेनेन्ट महरै पस्टिं जाबाय। मख'नो गोनांदि लेफ्टेनेन्ट रेंकआनो आर्मिनि सेथि रेंक, बेनि उनाव सेकेन्ड लेफ्टेनेन्ट आरो बेनि उनाव थामथियाव केप्टेन। आथिखालाव दैफां नार्जारिया इन्डियान आर्मियाव गेजेटेड रेंकनि सासे अफिसार महरै खामानि मावनो मोननाया बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा होननानै बयबो गोजोननाय फोरमायदों। मानो होनोब्ला आथिखालाव बर' माहारिनिफ्राय इन्डियान आर्मियाव गेजेटेड रेंकनि अफिसार गैथ'आखौनो होनजायो। दंब्लाबो बांसिनानो साबअर्डिनेट अफिसार एबा जेसिअ फोरबायदियासो बांसिन नुनो मोनो। गमामायैनो दैफां नार्जारिनि इन्डियान आर्मियाव गेजेटेड अफिसार महरै एबा लेफ्टेनेन्ट रेंकआव हाबनो खाबु मोननाया बर' हारिनि थाखाय जोबोर खुसिनि बाथ्रा आरो फैबाय थानाय आथालनि लाइमोनफ्रा गोसो दुंखांगोन। फैगौ गोदान सोलोंथाइ बोसोरनिफ्राय आसामावबो गोदान सोलोंथाइ खान्थिखौ थिसननायनि बाथ्रा। नाथाय गोदान सोलोंथाइ खान्थिखौ थिसननो थांनाय लोगो लोगो रायजोआव थानाय रोजा रोजा अंगनाबादि सेन्टारफोराबो बन्द जानायनि लामायाव। जाउनाव रायजोनि रोजा रोजा अंगनाबादिनि मावफारियाफोरा इयुनखौ लाना गिखांदों। मख'नो गोनांदि रायजोनि अंगनाबादि सेन्टारफोरा बन्द जायोब्ला आथिखालाव खामानि मावबाय थानाय रोजा रोजा अंगनाबादि मावफारिया आरो हेल्पारनि साख्रि आरो थासारि माबादि जागोन बियो मोनसे गेदेर सोंथि जादों। ओरैहाय बेनि बागै नायबिजिरनो आरो बिथांखि लानो थाखाय गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मोनसे कमिटि दानानै होदों। सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रमेश पेगु आरो राङारि मन्थ्रि अजन्ता नेउगखौ लाना दानाय जादों बे गोजौ थाखोनि कमिटिखौ आरो बे कमिटियानो गासै बिथिंनि सायाव नायबिजिरना रिपर्ट गथायगोन होननानै मन्थ्रि अजन्ता नेउगा बुंदों। जुदि खुंथाय गोहोआव थानाय बिजेपिआ हायो, हेंथा दोलो कंग्रेसआ मानो हाया? कंग्रेसआबो दोलोनि दैदेनगिरि मावथिफोरखौ फोरोंथाइ होगोन। बे खेबाव कंग्रेसआबो बिजेपिनि बादिनो दोलोनि दैदेनगिरि आरो मावथिफोरखौ फोरोंथाइ होनो सिगांदों। मिथिनो हानाय बादिब्ला बिजेपि बादिनो कंग्रेस दोलोआबो दोलोनि दैदेनगिरिफोरखौ गुवाहाटी नोगोरमायाव फोरोंथाइ होनो थि खालामदों। फैगौ 15 निफ्राय 17 दिसेम्बर खालि सानथामनि हाबाफारि लाना श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव कंग्रेसआ फोरोंथाइ बादा खुंनो लाहार फाहार खालामदों। बे फोरोंथाइ बादायाव ब्लकनिफ्राय लाजेननानै रायजोआरि थाखोनि कंग्रेस दैदेनगिरिफ्रा बाहागो लागोन। बबेखानि आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिआ बानजायनाय बे फोरोंथाइ बादानि गिबि सानाव एआइसिसिनि गाहाय नेहाथारि आरो आसामनि इनचार्ज जितेन्द्र सिंहआ बाहागो लागोन। नैथि सानाव मिरुनि बारग' नखर मन्थ्रि पि चिदम्बरम आरो जोबथि सानखालि एआइसिसिनि गाहाय नेहाथारि के सि भेनुगपालआ बाहागो लाफैना आसाम कंग्रेसनि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरखौ फोरोंथाइ होफैगोन होनना मिथिनो हादों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।